Konjitajwg Dwidenजों बे साला सुवाद मानै नङा होमबा Konjita आरो Dwidena लास्टआव बोरैबा जायोबा एमजेजों हमनो हाबा होगोन आं नोंसोर सानैखौ खिन्थु होनखाबाय आं मोनथिबाय। खुलुमबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जियानो जा लोगोफोर आं दायो बांद्राय गोबाव खालामलियासै सिदानो मेन टपिकआवहाय फैगोन नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम भिडिअखौ नायलां अब्लासो बुजि मोनगोन माने नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय नुखादोंबो जानो हागौ दं नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन जाथाया माबायदि जालांखो आरोना लोगोफोर जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय आं दायो सिदानो डिसक्लेमारखौ लागायना होलांदों नोंथांमोन लास्टआव बोरैबा जायोबा एमजेजों हमनो हाबा होगोन आं नोंसोर सानैखौ खिन्थु होनखाबाय आं मोनथिबाय हो एनिथिं एमजेजों हमनानै हाबा होगोन आङो मोनथिबायना Konjita बुजिदों नोंखौ मैदोमा खिन्थु रागा जोंबाय खिन्थु आं डाइरेक्ट होनखादों मानो होनोबा जेरखम जोंहा एमजे भाइयाबो न'खरनि काहानिफोरखौ ससियेल मिडियायाव फैनानै बुंफैयो आरो नोंबो Konjita नोंबो ससियेल मिडियायाव फैयै फैयै गावनि न'खरनि काहानिफोरखौ Konjitajwg Dwidenजों बे साला सुवाद मानै नङा होमबा Konjita आरो Dwidenaहाय मैदोमजों रायजानो मोनैखाय जोबोर बारगासिनो बायदि मोनगासिनो आं मोनथिबाय बुजिदों ना नैबे Konjita नानिखौबो होनदों दे Konjita नानि बुजिबाय ना मैदोमा नोंनिया बिदाया एसे जोंबाय खिन्थु आं होनखाबाय नोंखौ आं जोंबाय आरोना मानो होनोबा आं नोंखौ बेफोरबायदि मानसि सानाखैमोन जे नोङो न'खरनि काहानि लायै लायै नोङो ससियेल मिडियायावहाय फैनानै नोङो सानफ्रामबो गाबगु फुगु नङा होमबा थारमाने मा ससियेल मिडियाखौ थारमाने मा मानसिफ्रा थारमाने न'खरनि काहानि खोनासंनोसो माने इउज खालामो नामा नोंनो आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामलाय जे नोंनि जि न'खरनि काहानि नोंनि फिसा फिसौनि बा नोंनि फिसायजों नांलायनायनि काहानिखौ खोनासंनो थाखायसो मा ससियेल मिडियायावहाय जों ओंखारो नामा सोरबा Dwidenजों जुमाय लोंनाय नायनाय नङा होमबा Dwidenजों सोरबा बहाबा थांनानै गाज्रि वार्डस जेराव सिखोमोन होननाय बाथ्रा नङा होमबा बेफोरखौ माने एगारनानै थारमाने ससियेल मिडियायाव थारमाने बै भिउवार्सफ्रा थारमाने बेखौनो नायनांगौ गथ' गथाय देरबायना नोंनियाबोथ' गथ' गथाय देरबाय नोङो नाङा दा नों मा गियान होनो सानदों नों गावनि गथ' गथायफोरखौ दिनै ससियेल मिडियायाव मा नोंसिनि बेफोरबायदि नांलायनायखौ नायनांगौ नामा Mwidhwm Brothera रागा जोंदों खिन्थु लास्टआव बोरैबा जायोबा एमजेजों हमनो हाबा होगोन आं नोंसोर सानैखौ खिन्थु होनखाबाय आं मोनथिबाय हो एनिथिं एमजेजों हमनानै हाबा होगोन आङो मोनथिबायना Konjita बुजिदों नोंखौ मैदोमा खिन्थु रागा जोंबाय खिन्थु आं डाइरेक्ट होनखादों मानो होनोबा जेरखम जोंहा एमजे भाइयाबो न'खरनि काहानिफोरखौ ससियेल मिडियायाव फैनानै बुंफैयो आरो नोंबो Konjita नोंबो ससियेल मिडियायाव फैयै फैयै गावनि न'खरनि काहानिफोरखौ बुङो अबेहाय फिसाया दरजा खेङाखैनो हसि हसि भिडिअ बानायो नङा होमबा बेफोरबो माबा मोनसे भिडिअ जाहैबाय नामा आं नोंनि जानानै बाथ्रा बुङोमोन खिन्थु आं एसे रागा जोंदों आरोना नोङो जि Dwidenजों थांनानै जुमाय लोंदों मा लोंदों बेफोर नङा होमबा ससियेल मिडियायाव एगारो नोंसोरो नङा होमबा बेबायदि नङाना मोनथिबायना नोंसोर लोंदों जादों बेफोरखौ नोङो गथ' गथाय देरबायब्रा नोंनियाबो आरो नों सासे आइजो माहारि नङा नाङा नों सासे आइजोसो नों हौवा नङा सोरबा Dwidenमोननि न'आव थांनानै नोङो सानफ्रामबो जुमाय लोंनाय भिडिअ एगारनाय बयबाबो फिसाया रागा जोंखागोन दिनै आंनि हिनजावाबो सोरबा हौवाजों थांनानै जुमाय लोंनानै भिडिअ बानाय एगारोबा आं गाज्रि मोना नामा आंथ' मोनखागोन ना दा बेफोरखौ सान नोंना संसार दङना गैया नोंनि फिसायाहाय सिक्किमाव थांनानै खामानि मावहैदों बेखौ सानना नोंबो बहायथ' गेलेनो थाङाखैना आं भिडिअखौ लाबो होनना सानदोंमोन खिन्थु आं एसे जोंबाय आरोना नोंनि सायाव आरो Dwidenखौबो होनदों आङो मिथिबाय संसार दं बेहा मिथिबायना गथ' सानै दङ बुजिबाय बेखौ ओरैबारै लाबथिं बहाय लाबथिं नोङो खामानियाव लाबथिं बहाय जानायनिबो जायनिबो बहाय जुमाय लोंनानै आल्टु फाल्टु भिडिअ एगारोब्ला Mwidhwm Brotheraबो मानिनाय नङा आरो बेखौ मिथिबाय आंबो मानिनाय नङा खिन्थु आं दिनैसिम नोंसिनि खुनु एगेन्स्टआव बाथ्रा बुंफेराखै आं जिबनाव मिथिबाय आरो आं नोंसोरखौ मोजां मोनोमोन खिन्थु नैबे साननैसोआव जिबादि नोंसोरनि नाटकफोरखौ आं नुगासिनो दंना खिन्थु Mwidhwm Brothera सयज' जायाखै आं ओंखारदों मिथिबाय बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना बिनि गेजेरावहाय मा कमेन्ट खालामनो सानो बा मा मेसेज होनो सानो जोंनि फैबाय थानाय जिहेतु लाइमोन उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ'फोरखौहाय नङाब्ला लोगोफोर फंबाय बिनानावमोनखौहाय माबायदि राहा लायोब्ला बिथांमोना दिनैनि जुगावहाय बेफोरबायदि जानाया गोजान जागोन नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय जियानो जा जोबथारनायाव जुदि नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायाव आंनिफ्राय माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनोबो आं निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय